কিন্তু তারপরেও সিপিআই সরকারিটা একটু নির্দেশাঙ্ক পাই আছে আৰু ধন্যবাদ হাকিম স্যার। এতিয়া আমাৰ বিটিচিৰ প্ৰিন্সিপাল সেক্ৰেটাৰী ডাঙৰীয়া এইটো অহাৰ কথা निफ्राय फैदों आं बाथाबारि गामिनि आंनि नामा नाब्ले बसुमतारी माने सिनायनाय आइजोफ्रा आं फंनैसो बुंनो सानदों आरो मानो होनबा जोंहा समयसायाथ' बहुद समयसा जानानै दङ महिला समितियावबो बा सेल्फ हेल्प ग्रुपआवबो बा जोंनि गामिनि थाखायबो जोंनि गामिनि गावबुराया फैदोंमोन मानोबा दसे दान थानानै थांफिनबाय मानो थांफिनखो बेखौ जों बुंनो मिथिला आरो जोंहा बहुद गोनां जानानै फैदों सारमोन जेनेबा नोंसिनाव बिनाय जानोसै जोंहा कमिटिनि हल नांगौ आरो फारसेथिं जोंहा दैसा खुरखानाय दङ सिगाङावनो इलेक्सननि सिगाङावनो होनदोंमोन बेखौ होगोन बर्डार जाबनाय होनो होननानै दासिमबो बियो जानानैबो फैयाखै आरो बेखौ दासिमबो नायनायबो जायाखै बिनि जेबो खबरबो थाङाखै बा कमिटि हलखौबो बेखौबो होनोनो दाबो खुगासियाखै लेखाया लिरनानै होयो जेबो जानानै फैया। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार बोसोरसे आबुं जानाय लोगो लोगो प्रमद सारा जेबायदि मोजां खुंथायनि गुड गभर्नेन्सनि पलिसिजों जेरैबायदि सिस्टेमनि बाथ्रा लाबोनो सावरायबाय थादों थांखि लाबाय थादों मावबाय थादों बे हिसाबै बे थांखियै दिनै बिटिसिनि बा बिटिआरनि मोनसे समस्ति हिसाबै बावखुंग्रि समस्तियाव गिबियै बे भिलेज काउन्सिल एसेम्ब्लिखौ दिनैनिफ्राय जागायदों बियो खोब गोजोनथाव आरो बरायथाव मानोना सरकारा जेबायदि थांखिजों जुदि जोंनि गामि लेभेलसिम बेबायदि फैनानै जोंनि जेंना जेंगोनानि सायाव जोङो सावरायोब्ला आरो बेखौ सुस्रांनो नाजायोब्ला बियो साबसिनै मावफुंजागोन आरो साबसिनै बांसिनै जौगागोन होननानै आं बुंनो सानो मानोना साफ्रोमबो गरिब दुखिया रायजो राजाया जोंनि सरकारि मावख'सिम सरकारि मावख'गिरिसिम थांजोबनो हाया जेंनाफोरखौ फोरमायनो हाया बेखायनो जोंनि प्रमद सारा जोंनि रायजो राजाफोरनि गरिब दुखियानि जेंना जेंगोनाखौ सुस्रांनो नाजानानै दिनै गामि लेभेलसिम फैदों बेखौ बियो बरायथाव बाख्नायथाव आसा खालामदों नैबेबायदि मोनसे थांखि बादियै जुदि बिटिआर ओनसोलाव थानाय खना खनला मोनफ्रोमबो ओनसोलाव जुदि बिदि थांनानै जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जोङो नाजागोन जों बेखौ मिथिनाय जादों आरो जोंनि बिटिआर सरकारा बेखौ थांखि लादों। दा बेहाय जोङो सरकारा जोंखौ बिथोन होनाय बादियै मोनफ्रोमबो हारि माहारिनि गावबुरा जाय गावबुराफ्रा गामिनि प्रतिनिधि हिसाबै गामिनि जेंनाफोरखौ बुंगोन अभारअल प्रब्लेम्सखौ बुंगोन बेजों लोगोसे जोंनि सेल्फ हेल्प ग्रुप NRLMनि आसनि